सावरायनो बर' मिडियामनि जि पस्ट जोंनि जि स्टेट लेभेलावनो जा जि लेभेलावनो जा बेयाव बिअ आरो डिअआ भेकेन्ट पजिशनखौ हरनांगौ जेरैबायदि नोङो डेट पस्ट थायो रिटायार्ड भेकेन्सि थायो बेखौ बिथांमोना प्रपारलि हरनांगौ आरो बिथांमोननि नेग्लिजेन्सिया जाबाय बिथांमोननि कनस्पिरेसिया जाबाय बोरैबा बोरै बर' मिडियामाव एपइन्टमेन्टखौ खमायनानै बर' मिडियाम स्कुल बुथारनो हायो नामा बर' मिडियामाव टिचार खम जायोबा डेफिनेटलि स्टुडेन्टआ खम जागोन टिचार गैयि स्कुलाव सोर एडमिसन होगोन सोर बिमा बिफाया रिक्स लागोन बयहाबो गावनि गथ' गथायनि जौगानाय आरो क्वालिटि इडुकेसननि बा कम्पिटिटिभ जि मोनसे जुग बेखौ लानानै बयहाबो सिरियास दा स्कुला टिचार मोनाबा स्टुडेन्टआ गैयाबा एनरलमेन्टआ खमायोबा 11,000 जे मार्जार खालामबाय बर' मिडियामखौ जे 11,000आव सोफानो नागिरदोंमोन 11,000खौ मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय आरो दिनैबो बिथांमोना पाके प्रकारे बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट गैया बेखौनो बुंबाय थायो दा बेखायनो बिनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ जों बुंनाय जादों बर' मिडियामाव गोबां पस्ट दङ खिन्थु बेखौ दिन्थियाखै आरो बिनि थाखाय फेक्ट फाइन्डिं जानांगौ आरो प्रपारलि बिनि एपइन्टमेन्टआ जानांगौ गोजोन्थों फोरोंगिरि जेराव सिंगोल आरो जिर' टिचार दङ जों मोननै बाथ्रा बुंदों जे जि स्कुलाव टिचार गैया टेट एपइन्टमेन्ट होनांगौ बिटिआरनि गेजेरजों टेट एपइन्टमेन्ट बिटिआर काउन्सिलखौ खावलायदों माखासे गुबुन गुबुन लेयारनि हाई स्कुल हायार सेकेन्डारिनि एपइन्टमेन्ट जालांबाय 99नि एपइन्टमेन्ट होनाय जों नुदों भेन्सार स्कुल सरकारि खालामनाय मोनसे लेयार जों नुलांबाय नाथाय दाबो सिंगल टिचार जिर' टिचारा एलपि एमइआव दाबो दङ दा बेखायनो बुंदों जे टेट एपइन्टमेन्ट जानांगौ स्पेसियेल टेट जालांबाय आरो बिनि आधारावनो काउन्सिल सरकारा बुंदों जे माने जि भेकेन्ट पजिशन बा डेट पस्ट रिटायार्ड पस्ट बेयो कम संख्या दङ एडिसनेल जिखिनि माने बुरजा पस्टनि थाखाय जि फाइनान्स एप्रुभेल नांगौ स्टेटआव हराखै जों खावलायदों स्टेटआव सप्ता खनसे थाखै मास मोनसे थाखै फाइनान्स एप्रुभेल लानानै फैनांगौ सिंगल टिचार जिर' टिचाराव एपइन्टमेन्ट होनांगौ इमप्लयमेन्ट एभिनिउसनि 6,000 जि मोनसे जोंनि टेट क्वालिफाइड दङ बिथांमोननो अपरचुनिटि होनांगौ बे जोंनि दाबि आरो लोगोसेनो स्कुल मार्जारा बन्द जानांगौ काउन्सिलाबो स्टेटआबो एकमत बर' मिडियामनि मार्जारा बन्द जानांगौ नाथाय दाबो अफिसियेल लेभेलाव बिअ लेभेलाव बबेबा लेभेलाव मार्जारनि अर्डार थांनायखौ जों खोनादों बे टटेलि स्टप जानांगौ बेयाव माने अफिसारफ्रा बेबायदि गोनो गोथो गावनि इच्छा मथे खामानि मावबा जाया आरो 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि गेजेरजों एकर्डनि जि दफा दंमोन बेखौ गोख्रैनो पर्यायक्रमे मावफुंनांगौ होननानै जोङो खावलायदों दा बेखायनो नैबे एपइन्टमेन्टनि बेलायाव सरकारा मोनसे स्ट्रं आरो मोनसे प्रएक्टिभ रल लानानै हाबा मावोब्ला डेफिनेटलि बे माने स्कुल थैलांनायनि जि मोनसे पर्याय आरो एनरलमेन्ट गैया जालांनाय बेखौबो जोङो दायित्व लानानै बयबो एनरलमेन्टखौ बांहोफिननांगोन गोजोन्थों এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰসি ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক